बरदैसा सेरफां गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलिल'नो सोरखारा दिनै 2 बिघा हा गथायनानै होबाय। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरदैसा सेरफां गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलिल'नो चेवनि काक्रामारियाव सोरखारनि हा थानाय हाखौ आयेन बायदियै दिनै 2 बिघा हाखौ बरदैसा सेरफां गुदि बर' थुनलाइ आफादनो सोरखारा गथायनानै होबाय। बे मावखुलिल'नो सोरखारनिफ्राय 2 बिघा हाखौ सोरखारा गथायनानै होनायखौ दिनै हानि सोरगिदिं सिमायाव फाक्कानि खुन्थियाखौ गायनायजों लोगोसे बरदैसा सेरफां गुदि बर' थुनलाइ आफादनि नेरसोन बायदियै मावखुलि बेनारखौ गायसननानै लायो। दिनैनि बे हा गथायनाय हाबाफारियाव खैराबारि बेंखन मावख'गिरि अफिसारनि मावथि हान्जाया हाखौ सुनानै होयो। लोगोसे खाग्राबारि एबसुनि दैदेनगिरि हान्जा, भेरगाव एबसुनि दैदेनगिरि हान्जा, खैराबारि एबसुनि दैदेनगिरि हान्जा, गबसासुबा दालाइ एबसु दैदेनगिरि हान्जा, सामाबारि दालाइ एबसु दैदेनगिरि हान्जाजों लोगोसे बरदैसा सेरफां गुदि बर' थुनलाइ आफादनि मोनफ्रोमबो गामि समाजनि रायजो राजाफोरा बाहागो लायो। बरदैसा सेरफां गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलिल'नो सोरखारनिफ्राय 2 बिघा हाखौ मोननो हानानै बरदैसा सेरफां गुदि बर' थुनलाइ आफादनि मावखुलिल'नो सोरखारनिफ्राय 2 बिघा हाखौ मोननो हानानै बरदैसा सेरफांनि आफादगिरि बिथाङा सोरखारखौ साबायखर बावहरो। खुलुमबाय। दिनै जोङो बरदैसा गुदि बर' थुनलाइ आफाद दिनै जोंहा हा लानायनि मोनसे हाबाफारि दङमोन। BTC-नि गभर्नमेन्ट जों मालाबानो जोङो जोंनि बरदैसा गुदि बर' थुनलाइ आफादनि जानानै जोङो 2 बिघा हा जों सोरखारनियाव बिदोंमोन। दा बेखौ जोंनो सरकारा जोंनो मोजाङै दिनै जोंनो गथायना होदों। दा बे लेखायै जों दिनै सरकारि भाबै फैनानै जोंनो दिनै हाखौ गथायना होबाय। बे लेखायै जोङो दिनै गभर्नमेन्टआ जा जोंनो होबाय बेखौ जों मोजाङै दिनै जों आजावना लाबाय। आरो बेवहाय जों गुदि बर' थुनलाइ आफादा जोङो गोजोननाय मोन्दों। BTC गभर्नमेन्टआ जोंनो बरदैसा गुदि बर' थुनलाइ आफादनो जानाखि जोंनो सुबिदा खालामनो हाबाय, बेयाव आं गभर्नमेन्टखौ रोजा रोजा साबायखर। लोगोसे जोंनो जोंनि बरदैसा गुदि बर' थुनलाइ आफादनि गासै थुनलाइ सिबियारि रायजो राजा बिथांमोनखौबो आङो साबायखर बावगोन। दिनैनि बे हाबाफारियाव बयबो लोब लोब फैनानै जोंनि जिथुनाखि हा लानाय हाबाफारि बेखौ जाफुंहोनायनि थाखाय जों दिनै फरायसा आफाद आरो जिल्ला थुनलाइ आफाद बेखौ दिनैनि बे हाबाफारियाव जों बाहागो लाफैदों। बिथांमोनखौबो आङो साबायखर बावगोन, जिहेथु दिनैनि बे हाबाफारियाव बिथांमोनाबो जोंखौ गोबां मदद होफैनायनि थाखाय। हाबाफारियाव दिनै जोंजों खैराबारि आनसलिक बर' फरायसा खौसे आफाद, खाग्राबारि आनसलिक बर' फरायसा खौसे आफाद, भेरगाव बर' फरायसा खौसे आफाद बिथांमोनजों लोगोसे जोंनि भेरगाव जिल्ला बर' साहित्य सभायाबो जोंजों दिनै बाहागो लाफैदों। बिथांमोना जोंखौ गोबां मदद होनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जोंखौ जाफुंसार जाहोनायाव बिथांमोननि गोबां अबदान दङ। बेयाव आं बिथांमोन बयखौबो साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबबाय। खावलायबावगोन, दिनैनि जिथुनाखि जों हा लानाय हाबाफारि, बे हा लानाय हाबाफारियाव जोंनि राव थुनलाइखौ फेहेरनो थाखाय ओनसोलनि सुख सान्तिखौ गोजोनखौ हास्थायनानै जों दिनै जोंनि थुनलाइखौ फेहेरनो थाखाय, जोंनि राव हारिमुखौ फेहेरनो थाखाय जोङो हारिनि खामानि मावलांनायनि गेजेरजों जोङो जोंनि बे हाबाफारिखौ एबा हा लानायाव जाहाथे गुबुन रावबो जेन जेबो गाज्रि साना, बेवहाय जोङो खालि जोंनि हारिमुनि जौगानायनि थाखाय जों खामानि मावगोन। बेयाव जोंहा गुबुन सानना बा गुबुन जेबो खोथा गैया। जोङो समाजखौ दैदेनलांनो थाखाय बा थुनलाइखौ सिबिलांनो थाखाय बा थुनलाइखौ जौगाहोनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों। गोजोनथाव खौरां! बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन। जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल।
अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन। गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर, बोरमा, लकेल ना, साम', नारजि, अनला खारै, थास', मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलिजानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन। आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन।